खुलुमबाय बयखौबो आङो बे समाव मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना बिदुखौ जोबजासिमनाय लोगोफोर दिनै दावराय देख्रेब सारजों मोगा-मोगि लानानै फैबाय। दावराय देख्रेब सारा जोंनि सिगाङाव दिनै मा बिबुंथि लाखिखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो गासै बाथ्राखौ मिथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बिनि उनावहाय नोंथांमोना मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायब्लानो जाबाय। आन्दोलन खालामनायाव माबा मोनसे मोननाय रिटार्न बे लुबैयाखैमोन। एखेबारे गावखौ बावसोमनाय थैथांखौ रावखौ गियाखै, पुलिस बेरेन्थि गावदों बुग्रोदों गियाखै, अनेक मानसि गावथारदों, न' बां सावदों पुलिसफ्रानो बे एजिपि सरखारनि समाव। बर' हिन्जावफोरखौ गोबां जिनारि खालामदों, होमब्लाबो रावबो गियाखै। ओरैबायदि जेनुइन भलन्टियारफ्राबो थैथोम थांथोम मावनाय भलन्टियारफोर बेबायदि माबाजों आन्दोलन खालामनाय जादोंमोन जाथि दानायनि मोनसे स्पिरिटजों। बेयाव माबा मोनसे मोनजानाय मोनैनिबो खोथा गैया। गावनि न' बांनिफ्राय ओंखाम जानानै गावनि न'निफ्राय माने खस्थ' खालामनानै ओंखारदों, मावदों। आरो जेब्ला BSc सुक्ति जायो, बि सुक्ति जानायनिफ्रायबो जाय भलन्टियारफोर मावसोमदों थैथाम मावसोमदों बिसोरबो साख्रि मोननांगौ माबा मोननांगौ होनना रावबो क्लेम खालामाखै। मोननांगौआ मोननांगौ सिन्ताखौ खालामाखै। आन्दोलन जोब्बाय एख' जादों, गावबा गाव न' मावना जाफिनदों आरो गासैबो। बे मोनसे बिराद गिदिर माबामोन आन्दोलनमोन बे। आरो बे आन्दोलनाव एखे थैथां माने खस्थ' खालामनानै आन्दोलन खालामनाय, थाबायनानै आन्दोलन खालामनाय, संकसनिफ्राय गसाइगावनिफ्राय जोंसिम देबरगावसिम थाबायोमोन। उपेन्द्र ब्रह्मआ देबरगाव थायोमोन, जोंनाव थादों स्टार्टिंआव, जोंनिफ्रायनो खाथि खाला थादों बियो। संकस एरिया गसाइगाव एरियानिफ्राय आराम्भ खालामनानै थाबायबाय, बिजनि एरियानिफ्राय थाबायबोयोमोन, साइकेलजों फैयोमोन। हिनजावफ्रा सोरबाया साइकेलजों फैनानै माने लोगो मोनफैयोमोन। आन्दोलनखौ माने साइकेलजोंनो खालामनाय जादों, थाबायनानै खालामनाय जादों। मोनसे बिराद गिदिर मोजां मोनसे माबा दंमोन। दा बे थांबाय। दानि नै BSc सुक्ति जानायनि उनाव BTC मोनबाय। BTCजों जों बयबो सानदोंमोन जे बेजोंनो मोनसे माने जोङो आलादा रायजोखौ मोननायनि मोनसे लामा गेवबाय जों सानदोंमोन। मानोना BTC सुक्तिया मोनसे फाउन्डेसन, बे माने आलादा रायजो गायसननाय मोनसे फाउन्डेसन। ओंखायनो जों बेजोंनो आलादा बड'लेण्ड रायजो मोनहैसिगोन सानदोंमोन। खिन्थु दा दिनै जों नुबाय दिनै बड'लेण्ड रायजोनि माबाया गैलिया आरोखि। BTC मोनखानाय 6 जोब्बाय, बेबो जोब्बाय। आरो बड'लेण्ड रायजो बिनायनि रावबो गैलिया, जोब्बाय, रावबो गैलिया। नै दाखालि हेमन्त बिश्व शर्माया बे बाजेट सेसन बे सानसेनि प्रग्राम लानो खालामदों BTCआव 16 फेब्रुवारियाव, बे रोखा बुंनांदों बेबो जे माने दा बड'लेण्ड रायजो बिदा गैया, बे बाथ्राखौ बुंनांदों आरोखि। आरो आगोलनि एबसुआ माने 10% बर' मेजरिटि गामि थानायखौ माने BTCआव सोनांगौ होननानै दाबि खालामोमोन। दा 100% थानायखौसो दाबि खालामो होननानै बुंलांबाय। बेबायदि लासिंसिं खालामना गालांबाय। जोंनि जायगायाव माने नोङो एसेमब्लि खुंहैबाय, जोंनि जायगायावनो जोंनि बर'निनो एखेबारे आफाद, जातीय आफाद होनना बुंना लाग्रा फरायसा आफादखौ दिनै बेयावनो जोख्लायना गालांबाय हेमन्त बिश्व शर्मा। बे बड'लेण्ड रायजो बिग्रा गैलिया। ओमफ्राय गामि बिनायावबो दिनै माने 10% आगोलाव जे बिग्रा आफाद दंमोन बे गैलिया, 100% बिग्रासो थाबाय। दा बे रोखोम बिग्राखौ जों आगोल लोगो मोनब्ला, थारमाने दानि एबसु बिफोर बर' दैदेननाय एबसुखौ जों आगोल लोगो मोनब्ला मोननैसो बिटिआर सुक्ति जाहांसिगौमोन, ओरै होनदों आरोखि। माने बिटिआर सुक्ति खालामनायाव खुनु जेबो आपत्ति गैया, मोननै मोनथाम नांगौ बेसेबां नांगौ ला होननाय जादों आरोखि। ओरैबायदि माने नेग्लेक्ट खालामनाय जादों, माने बे BTCखौ होखांनानै बिराद जारला जाबाय जोंहा, होनो नांगौ बेखौ, ओरै होनदों आरोखि। बे सेन्सआव बुंनाय जादों। दा गथिखे बिनि गेजेराव जों नुबाय जे BTCआबो दिनै जोबलांफिनबाय, 6 जोबलांबाय। बे बिटिआर एकर्डिंलि जों सेस जाबाय। आरो बर'नि इउनिटिया जोब्बाय। दिनै बे बिटिआर सुक्ति गेजेरजों जा आसा खालामदोंमोन, अस्त्र दैग्राफ्रा, हाथियार दैग्राफ्रा, एनडिएफबिनि केडारफ्रा मोजां मोनसे जिबन खांनो हागोन सानदोंमोन। दिनै बिसोरो माने अस्त्र सारेन्डार खालामनायनि उनाव दिनै सरकारा बिराद लाब जाबाय। एफा गिदिर हाथियार दैग्रा आफादखौ जों माने बदनाम खालामबाय, जों हाथियार गथायनो हाबाय। बेयावनो दायथ' जोब्बाय बिस्रा। दा बिसोरो बिहेभियार खालामनांगौ, बिसोर थुना हत्या खालामनांगौ, बिसोर जे न'खर जानांगौ, जिबन जानांगौ, बे गैलिया आरोखि। दा बेनि बेलायाव माखासे मोननैसो आफादफ्रा आलादा बड'लेण्ड सेपारेटनि थाखाय दा आनजाद माने ओंखारबोदों लामायाव ओंखारबोनो थाखाय खोथा होदों। बेसेबांसिम आगबायनो हागोन बायदिबा बेसेबां दा बयबो दिनै रायजोफ्रा बुजिखाबाय जे बिटिआरआ जेबो गैया आरो BTCआव जोबलांसै नुखाबाय। दा गथिखे उफाय गैया। दा जुदि सोरबा आफादा दिनै बंसिखौ बुंनाय जादों स्पस्त'यै, बंसिआ आलादा बड'लेण्ड रायजो दिहुननो ओंखारदों जेब्ला रायजो राजाया निस्सय दिनै रिलाइज खालामदों, सापर्ट खालामगोन। आरो बयनिबो थैयाव बयहाबो बड'लेण्ड रायजो बिनायनि मोनसे माबा दंखायो, थैयावनो सिथाबनानै फैखादों। जोंनो बड'लेण्ड रायजो नांगौ, बे बाथ्रा जों बयनिबो थैयो बिखाजों खालामनानै दं। दा बे बंसिआ जे आलादा रायजो बिनो ओंखारबाय बड'लेण्ड रायजो, दा बेखौ निस्सय बयबो सापर्ट खालामगोन, ओंखारगोनबो।
आरो दिनै बंस'आ जारि खामानि मावगासिनो दं जों दा नुगासिनो दं वार्ड लेभेलाव बिथांमोना दिनै माने गिदिं मावगासिनो दं गुबुन माने ट्राइबेल माने माबाफोरखौ नेताफोरखौ लोगो हमनाय जों बेखौ नुगासिनो दं मेघालयनि चिफ मिनिस्टार नै बावैसो लोगो हमदों बिथांमोना जों नुदों अरुणाचलनि चिफ मिनिस्टार लोगो हमदों ओमफ्राय जों माने दिल्लीयाव थांनानै बिसोर माने मिनिस्टारखौ लोगो हमनाय दा बे जिनिसखौ नुगासिनो दं खिन्थु ग्रासरुटआव जों बिसोर खामानि मावनांगौ ग्रासरुटआव हाबनांगौ दा जेब्ला ग्रासरुटआव हाबगोन रायजो राजाखौ जेब्ला बुजायनो हागोन रायजो राजाखौ कनभिन्स खालामगोन रायजो राजाया निश्चय बुजिगोन आरो सापर्ट खालामगोन आरो जोंनि बड'लेण्ड रायजोखौ नांगौ रावबो नाङा गोबां रायजो राजानो खौसे जानानै बयबो लुबैदों खौसे जानांगौ होननानै जोंबो लुबैदों एखे जों माने खोब गोसो गोरबोजों लुबैदों ज' जानांगौ होननानै दा खिन्थु ज' जानायखौ जों नुवाखै आरोखि दा आगोलाव एसे आगोलाव जों नुदोंमोन एक्सट्रा इनिसियेटिभ लानाय खिन्थु ज' जानायनि बिसोराबो उद्देश्य बिसोराबो माने माबा डिभटेड नङा आरोखि डिभटेड गोसो गोरबोजों ज' खालामनायनि बिसोराबो उद्देश्य गैया बोरै माने इउपिपिएलखौ माइलेज बोरै होनो बिटिआर सुथिखौ बोरै इमप्लिमेन्ट खालामनो बेबायदि बाथ्राजों दिनै ज' जानाय बाथ्रा मोनदों दा मेइन जोंनि माने माबाया अबं जादों थाबथानाय फाल जोंनि मिटिं पइन्टआव बे जों दा बेखौ नायनांगौ जों माबाखौ लानानै ज' जानो नांदों दा जों ज' जानायनि मिटिं पइन्टआ जाहाथे गैयाब्ला नों ज' जानो बुंबाय थाबा ओरैनो जागोन ज' जानांगौ होनबाय थानाय ओरैनो गावखौ ज' जानो नागिरदों फरिसयनियाल' आरोखि आं ज' जानो नागिरगासिनो दं आं ज' खालामनो नागिरगासिनो दङ खिन्थु ओरै आमुखा फोरलामना ज' जानो नागिराखै बे बुंनो नागिरनायखौ जों दा नुगासिनो दं आरो दा ज' जानोब्ला मिटिं पइन्टआव दा मिटिं पइन्टब्ला आङो खुला खुलि बुंनो लुबैयो दा दिनै फार्स्टआव जोङो ज' जानोब्ला बे बिटिआर सुक्तिखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनांगौ मानांगौ जों होननानै बुंदों बे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जों बुंदों बे बिटिआर सुक्तिजों बर' जाथिया सेस जागोन आरो बे बिटिआर सुक्तिजों बिटिसिनि सिक्सफोरा सेस जागोन दा बे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै बुंमोन ना आरो बेखौ बुङाब्लानो जोङो जुदि जों सिक्सखौ जों लाखिनो थाखाय जों ज' जानांगौ होनना बुङोब्ला हयथ' मोनसे जोंनि गेजेराव ज' जानायनि मोनसे मिटिं पइन्टआ थागोन आरोखि नङाबा थानाय नङा दा रोखा दंखाथारो बेयाव खुनु गोनो जाना रायजोफ्राबो गोनो जाना बे माबायावनो बिटिआर सुक्तिनि इन्ट्रडाक्टरि जायनाखि लिरनाय इन्ट्रडाक्सन बे इन्ट्रडाक्टरि लिरनायावनो दंखाथारो नैबे 9 नम्बर लाइनाव दंखाथारो एखेबारे बेयाव बड'लेण्ड रायजो नांलिया होननानै दंखाथारो बेयाव कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलिउसन जाबाय आसामखौ खुनु बुखावला आसामनि सिमाखौ सोलाय सोल' खालामना जोंनो बड'लेण्ड रायजो नांलिया बेयाव होननाय जाखाथारो दा नों बिदि होननायनि उनावबो जुदि जों बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना बुङोब्ला माने जोंनो बड'लेण्ड रायजो नांलियाखौनो जों बुंनाय जादों बेनो आरोखि दा उथे जोङो नैबे फार्स्टआव जों थि खालामना लानांगौ जे जों बिटिआर सुक्तिखौ जों माने नाङा जोंनो बेखौ डिनाउन्स खालामनांगौ जों बेजों लिरना ला आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा साराबो बुंदोंमोन जे एबसुआ बड'लेण्ड नांला होननानै फैदों होननानै बिथाङा बुंनानै होदोंमोन दा बिनि बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानदों आं बेखौनो बयबो बुंदों जे हिमन्त बिश्व शर्माया जोंनि न'आव फैनानै इलिगेल भाबै जोंनि न'आव फैदों बे इसिं न'आव हाबनाय जादों आरोखि आसाम एसेम्ब्लिया बेयाव खुंजानांगौनि खुनु खारन गैया दा बेयाव फैनानै बे हिमन्त बिश्व शर्माया जोंनि इसिङाव हाबनानै एबसुआ माने बड'लेण्ड रायजो बिला दा आलादा रायजो नांला होनना बुंदों दा बेनिफ्राय दुर्भाग्यसिन जेबो थाया एबसुखौ सेस खालामनांगौ बियो गाफ्लेनानै गावजों दा जों रायजोआ बुजिनांसिगौ दा दिनै दा दिनै मानो बुंदोंलाय मानो साव खालामदों माने एबसुखौ दिनै नुबाय एबसुआ माने सरकारा जेखौ बुङो सरकारा जेखौ थिनो बेखौ मावो दा थांनायफोराव इलेक्सनावबो बेखौ नुदों दिफेन्स बर'ना हेलिकप्टार गाखोलायनानै बिजेपिनि जानानै इलेक्सन केम्पेइन खालामनाय नुगासिनो दं आरो खुनु गभर्नमेन्ट बिरुद्ध डिसिसन लानो हायाखै बे गभर्नमेन्ट बेरेखा खुनु जेबो बुङा आरोखि दा बे खेथ्रआव बुंबाय जे एबसुनि रायजो बिग्राहा जेब्ला एबसुनि रायजोखौ बिला होनबायब्ला गभर्नमेन्टनि फुलि जाबायब्ला हेमन्तआव फैनानै आरामसे बुंलांबाय बे आरो बे थाखाय गोब्राब बाथ्रा नङा आरो बेखौ खुनु डिफेन्स बर्डआ काउन्टार होआखै आरो होनोबो हाया जोङो रायजो बिनायखौ गाराखै होननानै डिफेन्स बर्डआ साहस बुङा जों बड'लेण्ड रायजोखौ सोरजि खालामथारगोन जों सोरजिथारगोन जों नांथारगौ बड'लेण्ड रायजोखौ बिथाङा बुंथोंना बुंनो हायो नामा बे साहस गैया बुंनो हाया थैनो बाहादो गभर्नमेन्टआ जा डिसिसन लायो बे डिसिसन थांफागोन गभर्नमेन्टआ जाहाथे गावसोर गाज्रि मोना गभर्नमेन्टनि गाज्रि मोनथावथाव खामानिखौ जाहाथे गावसोर मावा दा बेनि थाखाय दा मोनसे फुथ्ला बायदिसो सोलिगासिनो दं उन थाबा बिसोर खालामनांगौ